हायासै। थारैनो बिथांनि रुंसारि जालांनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गिदिर खहा। मोनसे फोसावथाय। थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल 2024-25 खुंफुंजागासिनो दं। लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव आरो बिटिआर सरकारनि सिनेमा एन्ड डिपार्टमेन्टनि हेफाजाबाव थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलखौ 21 नबेम्बरनिफ्राय 24 नबेम्बरसिम थुनफावथाय दिन्थिनो थाखाय क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिन्थिफुंगासिनो दं। बे होखानाय अक्ट'आव थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल 2024-25 नि थुनफावथाय दिन्थिफुंनायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों लोरगि थियेटार ग्रुपआ। मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलनि बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन जायगानि मोन 8 राव हारि आरो हारिमु थुनफावथाय दिन्थिफुंनाय जागोन, जेरै UK लन्दननि मार्कास डु सौटयजों डिरेक्सन होजानाय इंलिश रावनि एक्सियम अफ चइस, क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि सन्जीब कुमार ब्रह्म आरो पबित्र मुसाहारिजों डिरेक्सन होजानाय बर' रावनि जावलिया देवान, अदालगुरिनि जयन्त राभा आरो राकेश कुमारजों डिरेक्सन होजानाय एसामिस रावनि गियान बेयानर बिलय, मांगालुरु कर्नाटकानि अरुणलालजों डिरेक्सन होजानाय कानाडा रावनि मेथा, इटालीनि रिकार्ड' रेस्ट'जों डिरेक्सन होजानाय नन भार्बेल रावनि पपकर्न ब्रेक, निउ दिल्लीनि फहाद खानजों डिरेक्सन होजानाय हिन्दी रावनि हाकिम.com, लेटिन आमेरिकानि एफा एंगेलनिजों डिरेक्सन होजानाय नन भार्बेल रावनि सिसा, जरहाटनि रूपजयती महन्तजों डिरेक्सन होजानाय एसामिस रावनि थेंगा मर्टन। ओनसोलनि रायजो राजाफोरा क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैनानै दिन्थिबाय थानाय थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलनि गुबुन गुबुन जायगानि मोन 8था राव हारि आरो हारिमु थुनफावथायखौ बेसेन होनाङालासे नायनो हागोन।